खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 14 मे 2023 बाराय जाबाय रबिबार। फैदो दिनैनि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मोनसे दुखुनांथाव खौरां सफैदों। उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सासे बर' सिख्लाया बेंगालुरुआव गावनि जिउखौ गावनो फोजोबना लादों। थैनाय सिख्लानि मुङा जाबाय आलबिना बसुमतारी आरो आलबिनाया बेंगालुरुआव बिउटि पार्लाराव खामानि मावोमोन। रिपर्टनि बायदिब्ला आलबिना बसुमतारीया गकुल राभा मुंनि सासे सेंग्राजों गोसो थोलायोमोन आरो आलबिनानि गोरबोआव 3 दाननि गथ'बो दंमोन। उनाव गकुल राभाया बेखौ जुलि खालामनो थाखाय नेवसिनायाव बियो गावनि जिउखौ गावनि रुम सिङावनो फोजोबदों आरो आलबिनानि गोथै सहखौ गावनि रुम सिंनिफ्राय बोखांनानै जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरि दुथां गकुल राभाखौ पुलिसआ एरेस्ट खालामनोबो जाबाय। गकुल राभाया जाबाय वेस्ट फैरागुरि गामिनि थागिबि आरो आलबिना बसुमतारीया जाबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय आमजुलि गामिनि थागिबि। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय सान्तिपुर ओनसोलाव सासे सिनायमोनि आइजोखौ थर गैयै जानानै रेलगारिनि लामायाव गोलैना थानाय थासारियाव बोखांनानै गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय लांनाय जादों आरो बे समाव आइजोआ एसे मोजां थासारियाव फैबाय। जेब्ला आइजोआ मोजां थासारियाव फैगोन अब्ला बिनि सायाव पुलिसआ सोंथि खालामनानै जाथायनि सायाव नायबिजिरनाय जागोन होननानै रादाय होनाय जादों आरो बे आइजोआ 30 बोसोर बैसोनि जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। नाथाय बे आइजोनि मुंखौ खौराङाव मख'नाय जायाखै। बड'लेण्ड सोमावसारनाय समाव जिनाहारिजों भुगिनांनाय आइजोफोरखौ बिटिआर सोरखारा मान सनमान होनो थाखाय जानजि खाफ्रादों। जायफोर आइजोफोरा थांनाय 1988 मायथाइयाव एबसु आफादनि दैदेननायाव जानाय बड'लेण्ड सोमावसारनायाव बाहागो लानायाव आसाम पुलिसनि मावथिफोरजों जिनाहारि खालामजादोंमोन, बेखौ लानानै बिटिआर सोरखारा आइजोफोरनि न'खरनो 4थि थाखोनि सोरखारि साख्रि, न' लुना होनाय आरो हा होनायनि बाथ्रा बुंदों। अदेबानि थांखि लानाय जादों। मोननै हान्जानि गेजेराव गिथाव बाथाव गावलायनाय जाथाय जादों। पान्जाब रायजोनि हसियारपुराव मोननै हान्जानि गेजेराव नांलाय खमलाय आरो गुलि गावलायनाय जाथाय जानानै सासे सुबुङा जिउ गोमादों आरो बे जाथायावनो गुबुन सासेया गाज्रि रोखोमै जोखोम जादों आरो बे जाथाया लामा गेजेरावनो जादोंमोन। गावथारजानाय सुबुंनि मुङा जाबाय साजन आरो जोखोम जानाय सुबुंनि मुङा जाबाय सान्ना। रिपर्टनि बायदिब्ला मोननै ग्रुपनि गेजेराव गोदोनि बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय जादोंमोन। बेहायनो बे जाथाया जादों। बे समाव सान्नाखौ फाहामसालियाव फाहामथारनानै जाथायनि सायाव पान्जाब पुलिसआ नायबिजिरगासिनो दङ। महाराष्ट्र रायजोनि ठाणे डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय कप्रियाव सासे 33 बोसोर बैसोनि दुथां सुबुङा गावनि जोनोमगिरि बिमाखौ गोबौ-आचारजों दांख्लाब सुख्लाब खालामनानै इनाय बुथारदों आरो दुथां फिसाज्लाया बिफाखौबो गाग्लोबदोंमोन। नाथाय बिफाया थैथारासै, जोखोमल' जादों। दुथां फिसाज्लाया न'खराव नांलाय खमलाय खालामनानै बे जाथायखौ इनाय खालामनानै दायनिगिरि फिसाज्लाया जाथायखौ खालामखांना खारखोमालांदों। थैनाय बिमानि मुङा जाबाय बिनिता बाटकार, 66 बोसोर बैसोनि आरो बुथारग्रा दुथां फिसाज्लानि मुङा जाबाय संकल्प बाक्टार। बे समाव पुलिसआ बेखौ नागिरगासिनो दङ। कंग्रेसनि रंजानाय। कंग्रेस हानजाया गोबां रंजागासिनो दङ। कर्नाटका रायजोनि बिधान सभानि बिसायख'थिखौ मैया फोसावनाय जाबाय। बे बिसायख'थिनि फिथाइयाव कंग्रेस हानजाया देरहासार जानो हाबाय। बे देरहासारनायखौ लानानै हादोरनि गुबुन गुबुन रायजोफोराव कंग्रेस हानजानि मावथि आरो दैदेनगिरिफोरा गोबां रंजादों आरो बमा गावदों आरो आसाम कंग्रेस हानजायाबो गोबां रंजानानै बमा गावदों। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि